दिनैनि दिनाव जे दिनै बे भेरगाव फरायसा आफादनि जे लेंथुमनाय बे लेंथुमनायाव दिनै गोबां गुबुन गुबुन जायगानि बा गुबुन गुबुन गामिनि जि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बे सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरा थुबुर जादों। बेनो जाहैबाय बिथांमोना मोनसे डेभेलपखौ लुबैदों। डेभेलपा बेनो जों आइजो माहारिया माबायदि थांनानै थानांगौ, जोङो जेरै न'खर संसारखौ खुङो आइजो माहारिया, थिग बिदिनो जोङो माखासे बेफार फालांगिनियावबो दावगालांनो थाखाय दिनै आइजो माहारिफोरा गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बानायदों। गामि गामि मोनसे गामियाव मोननै मोनथाम सेल्फ हेल्प ग्रुप दं। नाथाय दिनै सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै गोबाङानो राजनितिक खालामनो नागिरदों। जोंहा बिटिसिखौ खुंबाय थानाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिपिएफ हान्जा, बे बिपिएफ हान्जाया दिनै सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै गोबां माने थगायबोबाय थादों। जों मालाबा मेल मिटिङाव लेंहरदों, थाखा होगोन बा सेंसन होगोन, नोंसोरनो 50,000 होगोन, होनै थगायनानै गोबां मेल मिटिं खुंदों। दिनै आइजो माहारिखौ बिदि सोलिबोबाय थादों। आरो मालाबा थाखा होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो, मालाबा कम्बल हरो, मालाबा साइकेल होगोन होनो, मालाबा अनेक बिदिनो बायदिसिना थगायबोबाय थादों। नाथाय जोंनि आइजो माहारिया बेबायदि गेलेजाबाय थानाय नङा। बेखायनो जोङो ओइबार जि बिटिआर जोंना बर'नि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थांबाय, बे बिटिआराव जुदि जोंनि इउपिपिएल हान्जाया जुदि सरकार जायोब्ला जों गमामायैनो सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होगोन, बेखौनो मिथिहोनो थाखाय आं दिनै बेयाव बाहागो लाफैदों। मानो होनोबा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय 50,000 बे अनुदान मोनगोन। आरो जोंनि बिटिआराव जुदि जों इउपिपिएल हान्जाया जे सरकार खुङोबा जोङो 25,000 खरि अनुदान होगोन, बे 75,000खौ जोङो अनुदान होगोन। आरो बिनि सोलायैबो बिथांमोना जुदि बिजनेसखौ बारायनो बा बिथांमोना माबा मोनसे माने सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै माबा माबि मावनो नागिरदोंबा, लन लानो नागिरदोंबा, बिथांमोना लनखौबो एक्सट्रायै मोनगोन। लना 2 लाख 3 लाख गोसोबायदि बिथांमोना बेंकजों सोमोन्दो खालामनानै लनखौ मोननो हागोन। नाथाय बे 75,000आ अनुदान जागोन, बेखौ सुख'नांनाय नङा। आङो बेखौनो खावलायगोन, दिनै जोंनि सारा बिटिसिनि जे रायजो राजा आइ आफामोन, जे आइजो माहारि, बिसेसकरि आं आइजो माहारिखौ बुंगोन। मानो होनोबा जोङो गोदोनिफ्रायनो न' सिङाव हाबनानै जाग्रा आइजो माहारिया थानानै जाग्रा। नाथाय जों बेबायदि समखौ जोङो लाबाय थानो नागिराखै। मानो होनबा दानि जुगा जाहैबाय सिकित्त मुगा। बेखायनो नैबे मुगायाव जों आइजो माहारियाबो पलिटिकेलाव समान बाहागो लानो नागिरदों। आरो जोंनि आइजोफोरानो नैबे बिटिआरखौ दाफुंनायाव जेसेबांनाखि बिटिआरनि जे मावनो गोनां दङ, जि एग्रिमेन्टआव दङ, बेफोरखौ मावनायाव गिबिसिन माने जायगा लागोन बिमा माहारिया। मानो होनोबा बिमा माहारिया माने गोजोननायखौ लुबैयो आरो मोजांखौ लुबैयो। आरो माने गाज्रि खुंथायखौ नेवसिनानै मोजां खुंथायखौ नागिरदों जोंनि बिमा माहारिया। जोङो दा ओरैनो खम लेंदो, जोङो गिदिर मिटिंखौ खम खालामदों। मानो होनबा जों सिङाव जों आइजो माहारि हिसाबै गोबां खामानि मावगासिनो दं। जोङो जि प्राइमारि लेभेलाव, जि गामि लेभेलाव खामानि मावदों, बेखौ नायोब्ला जोङो 100% देरहानायाव दङ। इउपिपिएल हान्जायानो बिटिआराव सरकारखौ दागोन, बियो 100% जाबाय। मानोना गुबुन हारि माहारिया दिनै जगदान जागासिनो दङ, जोंनियाव जयेन जाफैदो। गोबां हारि माहारिनि आइजोफोरा फैदो, बिथांमोनाबो जोंजों आग भाग लानो होननानै आवगायबोदों। बेखायनो आङो जि रायजोफोरनि नुथाय, बेखौ नुनानै बा गामिनि जोंनि वमेन्सफोरनि खामानि मावनायखौ नायोब्ला जों 100% देरहाबाय। आरो गिबि खथाखौ जों आइजो माहारियानो मावगासिनो दङ।